गोलैगोन नायनोबो हा आयौ मा खालामदों इयो मा माइबा फिसा गोनांनि ओंख्रि संनाय नै लोगोफोर Hai lagi. Dengan aku baideng. मा Aku baideng. सोरना गावनि आथिङा बायदों जाहैदों ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संबाय थादों आरोना भिडिअ बानायखायाखै ओंखाम ओंख्रि संबाय थानायखाय ओमफ्राय मबाइलखौ गावनोनो होदों आरोना आङो मबाइलखौ देखायना होबाय ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संबाय थाबाय आरोना ओमफ्राय आइदै आंना आथिङा बायबाय मामि जाफ्लांबाय मबाइल लानाय लोगो लोगो हेलौ लोगोफोर आंना आथिङा बायदों लायबावनो ओमफ्राय बाना लाबोनांबाय ओंख्रियानो मोनाखै ओमफ्राय आंना नै बिदिसो जानानै दङ बेयाव संदो आङो माबा मा होनो थालिरजों आलुजों दहायो आइमोन गोनाङावनो हाखाजोबदों आरोना आङो ओमफ्राय दायो बिथिं मैया आलासि जाहैनायाव बाबामोननाव पियासखौ जानो थाय र' बाबामोननावहाय लाबोफानाय आरोना मैथ्रु बिबारानो ओमफ्राय बेखौ सामब्रामजों एवफ्लेनसै आरोना एसे सामब्राम जानोसो बिलायबाय हानला र'ब्रा आङो थाब संनो सानबाय मबाइल होनानै दोनथ'बाय थादोंमोन आङो आथिं बायबाय मामि आंना होननानैसो गाफ्ला हरलायबावो जाहैदों बिदियाव बानांसिगोन आं बेखौ बानां संनांसिगोन आरो सायबाय थादोंसोमोन आं मैथ्रु बिबारखौसो ओंखामबो जानबावाखैसो र' आं बेखौ हाग्रोनि र' ओंखारनो आथिं लिंग्रि जानायानो ओंखारनो नागिरलायबाय ओंखारसैलाय आथिं लिंग्रि जादोंना इयो हो थाबायनो हाला माबा मैद्रु बिबार भाजा ओंखामबो जानखाबाय बिथिंजाय लाब्रायाबो मोनबाय नै थालिरजों आलुजों लाब्रा ओमफ्राय नै ना गोरान एसे बानलु आराम होनानै बाथोन देनो नागिरदों आरोना आङो बेखौ देग्रोनोसै दुन्दियाबो दंखायो नै दुन्दिया होलायनानै आराम बाथोन देनोसै एसे हा ओंखामखौनो जाया माबा ओंख्रि बिनानै जाबावबाय बाथोन देनायाव नै बानलु बाथोन ना बाथोना आंना ओंखामखौ देनो रोङालै नाय ओंखार देगोन नै ओंखार आखाया एसे गोजौआव हम नोंना फिसा गोनांनि ओंख्रि संनाय नै लोगोफोर जारलासो ओंखार आखाया मा जाबाय ओंखार बाथोना जाबाय मा नै नों मेगना नेजोबगोन मारैबा हनै ओंखामा गाबबाय ओंखामबो गाबबाय नायलाय हालाहाय संबाय नै बानलु बाथोन माबा ना गोरान बाथोना भाजायावनो खावसे दोनसै ओरै जाबाय आंना ओंखामाबो मोनबाय जाबाय मोनखांजोब्बाय दायो मोनखांजोब्बाय थ' थांसैथ'दो एबाराव आग्रासो लादो लाइट खोमोरनि र' आङो गोलोमफुजोबलायबाय आंहासो थ' मोनबाय एबाराव र' खोरखिखौ मारिनि मावसि फैलाबाय हे थादो नोङो थांसै गोलोमफुजोबलायलांबाय आंहासो गरमा हाय दुस्थ' सुवालि फुला न'निफ्राय लाबोनाया नै जि मोजां जाबाय नै मामि र' नै सान्दुं दुंबासो बारो आरोना आंनो एरनोल' नांगौ आरोना एरबावथों माबे नङा एरनायनिल' नांथारगौ बोथोरानो मा जाखो अखाल' नायनाय अखासो हागासिनो नै दाबो फैदो मा थांसै फै न' सिङाव फै अखा हाबाय थादों खोथिया फोनाया मा जागोन दा खोथिया फोनो थांदों नालाय दिनै अखा दामब्रा हाबाथ' खोथियायानो बुदामब्ले जोबखाबाय आरो फै सेन्देल गानला बायलायबाय नालाय बिमानैनिखौ हनै साखनद्राया आंनि दरबारिसो नोंखौ थाम्फै देन्जार थाम्फै जाखायो दा बायदिबा बेलासियाव आं बावनो नोगोद थाम्फै जायोहाय जिरायनोनो हाया बिदि बेलासि टाइमावबाथाय मा आजां गाजां थाम्फै आयै बारबा खांग्रांलांबा मा जानांगौ थैगोनहाय फिसा सासेजों ओरैबायदि दुस्थ' सयथिबो खर'सो गाज्रि जालायगोन देन्जार दुस्थ'खा एक नाम्बार दुस्थ'आनो हा नोंखौ खर' हनो थैबायहाय सोरनि फिसाया बिदि जाखो गावखौ खर' हनावनो अबाव दे जाबाय दे जागोन दे थैखाबायसो
ओरैबायदि थाम्फै जायो लोगोफोर जोंनियाव बेलासि ओमफ्राय एसे मोनाबाथाय जोबसै आरोना थाम्फैया दा बायदियाव माबा थाम्फै बायहेरायावथ' थांनोनो हाया थाम्फैया नै आथिङानो गोसोम जाजोब्बाय बेनाव थाम्फै अरजा खोनानाय आथिं बायदों आथिं बायदों हामथारदोंलै आथिं बायदों लोगोफोर दे मबाइलाव खिथाहर हायनानै दे देनाय आथिङा बायदों आथिङा मारै बाया आथिङा मारै बाया खिन्थादो दे मारै बायनाय नों बहा गोलैनाय मारै गोलैया खिन्थालाय ओंखारनानै इदि दा इथिं बारा जालांगोन दे बिदि गोलैदों हामथारदोंहाय आंबो खोथिया फोनो थांदों आइया गामियाव दाबो फैयाखै नायनाय आयै इसोरनि फिसाफ्रा दुस्थ' ओमफ्राय ओरै गोलैलांबा मा जागोन दे नायनाय जारलासो आं बियानो हाखोदों गाखो गोलैयो नै आइ गामि एदावदों ओमफ्राय लायगासिनो मानो एदावदों साखि गागियानो मानो एदावदों जोंखौ अननानै मानो एदावदों जोंखौ अननानै मानो एदावदों जोंखौ अननानै मानो एदावदों जाबाय दे फिसाजोआ मेथाइ खनदोंमोन हादों आंहा नै ओमफ्राय बोराया दखानाव थांदोंमोन आरोना ओमफ्रायो फिसाजोनो आंगुर लाबोबाय ना एसे लाबोबाय ओमफ्राय दिंखिया एसे लाबोबाय आरोना ओमफ्राय आं जिंखा हानानै दोनगासिनो फिसाजो मालाय आंगुर मोनजानोसै गोजा खुसि सोर लाबोआ मामि आंगुरखौ मामि आंगुरखौ सोर लाबोआ ए आंगुर लाबोनायखाय खुसिथार मा फैसायालाय होद होद मानो नांगौ फैसाखौ होद आंगुरा गोथाव आंगुरखौनो सिरि जागासिनो जिराय हारसिंनो नै गोथाव मा आंगुरा हो आयौ गैला दाखा खालामजोब्बाय नै गायाव आंगुरा गोथावथारनो हालेवाखै नामा बेखौ माथो बिदि लागायलायखो आइ खामबाय माबासो मा होनो एवफ्लेनाय आंसो मैगं सुनो दै नाजावनाया बुंलाय लांबाय जाथ' दे आं मैगं सुग्रोनि मोजाङै जा नों बावनो दल' जाबाय था दे आंगुरखौनो दे दल' जाबाय था जों ओंख्रि संदोंना नै दासो सामब्राम होलायलायथारदों बेना आंगुर देनायखौसो होनांगौ हाराल' माबा सुल' ज्राव जाबाय मोजां जायाबा नांथार होनाय जाबाय एसेल' हरना दैखौ एले आं नायदोंल'मोन जाबाय ने जाबाय दां
जखा बाथोन दुन्दिया होलायनाय आराम मोदोमलायबाय ओंखामा जाथ'वाखै र' दासो जानदों ओंखामखौबो मोनबानो जानोसै गुदुं मोनबाथाय जाथारनोसै ओंखाम मोनबानो मेंबायहाय जा बुरजासो सुखांबाय आङो रानगुलायलांबाय माखासे सुनानै लामग्रोदोंमोन नालाय ओमफ्राय रानलायलांबाय आरोना सुखांजोब्बाय ओरैबो बुंजोब्बाय दान्दायानो जायगायानो गैलायलायला नै अखा हाबाय थादोंमोन ना दाख्लै ओमफ्राय सुनो मोनाखैनो एखे जमा दोनबाय थानाय जादोंमोन आरोना दिनैसो सुखांजोब्बाय आरो दंबावोसोमोन सुथ'ला आङो दिनै मेंसोबाय एफा बुरजा सुबायना दिनै हाजोब्बाय दायो जिबा सुखांबाय दसे थाखांबाय दुगैखांबाय फुंनि दहायनो जाबाय दायो टाइमा दसथासो जाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसैलाय आरोना सानसुनि फिसाजोआ सोलोंबाय थायो नै रायलायनायखौ मा खामानि फेरना होबाय थायो जारलासो माने मा ओंखाम संसै आरोना ओंख्रिखौ संगोन अनलाजों मैद्रुफुल बिबारजों संसैलाय आरोना लोगोफोर मा माहाय जवां मानो जिरायनांगौ ओंख्रि संनोसै आङो अनलाजों ओमफ्रायो आलु मैद्रुफुल बिबार संगोन आरोना मैयानि एसे दोननाय दंबावोमोन मैद्रुफुल बिबारा बेखौनो अनलाजों संसै आरोना अनबो देखानाय दङ ओमफ्राय बेखौनो संहैसै दहाय बोराया ओमफ्राय दिंखिया भाजा एवलांदो आरोना मैया लाबोनाय दंमोन ओमफ्राय बेफोर भाजाया दंखायो आरोना ओमफ्राय दायो अनलाल' संसै आङो ओरैबायदि दुस्थ' बियो खारफाबाय था बेजोंनो नै मारबा गोलैबायबा ओमफ्रायो फै भिडिअ बानायबा जाज्जा रायज्लायफाग्रासो जाबाय दाना दे हाय होनना मोना ओमफ्राय बाथोन देना होथ' आंनो बानलु बाथोन देना होग्रा है थां गालांसैहाय संसै आंहा ओंखाम ओंख्रि संसै दा थाब सङाबानो दा उन्दुनोसो गाबसिगोन बियो दा गेलेबाय थानायावनो संनानै लाखानोसै आङो नै माबायाव फै मबाइलखौ होथ'नानै दोननांसिगोन बेनो नङाबा थाला आरोना बिदिनो दसे मबाइल होनानै थाब संनांसिगोन आङो नङाबा बिदिनो गाखो गुखो मारबा गोलैगोन नायनोबो आयौ मा खालामदों इयो मा मायबा हा फै थ' जालालै मबाइल नायनानै थाथ'बाय नोङो आं बेनो मबाइलखौ होथ'नोसै आरोना भिडिअ लाबाय थाला आङो ओमफ्राय थाब संनानै लाग्रोनोसै दे थादो नोङो बेयाव जिरायनानै मबाइल नायथ' दे फै नुवाखै हनै साखनद्राया आयौ साखनद्राया हनै एसेल' होगोन आरोना बांद्राय होबाबो गोखा जागोन एसेल' होगोन अनखौबो खावनानै दोनखानोसै आयौ अनाबो नै माबायाव दोननानै गैलाहाय थाब संनानै लाग्रोसै न' मबाइल नायथ'नो नै आंना अनला ओंख्रिया मोननोसै आरोना ओमफ्राय दासो भिडिअ लानो मोनबाय फिसाजोनो होदोंमोन आङो मबाइलखौ दसे बिनानै लाबोथ'बाय आङो नै आलु मैद्रुफुल बिबार अनला एसे जब्बावनांगौ आरोना एसे जब्बावबावनि र' ओमफ्राय बाव दिंखिया भाजा दं आरोना दहाय फुंनिनो एसे जब्बावनांगौ बिराद जाबावनांगौ अनला ओंख्रिया उन्दुनो ओंखारबाय दहाय 5:30 सिखारदों ओमफ्राय दा एसे लेटबा ओंखाम ओंख्रि संनायसो जागोन ना बेखौसो फुथुनो जागोन होननानै आङो टाइम जायैयावनो संखाबाय आरोना ओंखाम ओंख्रिखौ नङाबा दायो उन्दुनो दावराव जागोन बे मा खालामदों नोङो सिरिनो मा खालामदों आगरबाथि थुनायखौनो गेलेगासिनो मनालि गायनाया जाहैबायबो नै भिडिअ बानायबा लाजिलायग्रा जाबायलै दाना भिडिअ बानायबाथाय लाजिलायो मनालिया देनजार जाखाबाय आयदा गोदोनियाव ओंखार आंना ओंख्रिया कालारानो जालायलाङासै बारा आंखौ एसे अनलाय आब' नोंना मा नाम खिन्थाहर मबाइलाव आब'आ स्कुलाव थांदों आरो मबाइलाव थायो नामा आब'आ
Enggak oंख्रिया मोनसे आंना ओंख्रि खांग्रोनो नों दसेल' थाथ'दो जाथारबाय दे ओमफ्राय आइदि लायखो आइदि होनदों हो अनला ओंख्रि मोदोमफ्रु मोदोमफ्रुनायसो जाबाय खर' खुस्लावजोब्बायानो जाथारला टाइमा बारा जाबाय र' मा र' जोबथारसै र'सना र' बिदि बोजायो बिमाखौ आंना जिया रानजोब्बायानो सान्दुं गोसा जादों दिनै रानजोब्बायानो